खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबाय। खायसे गोनां रादाबफोरजों आं रमेन बर'। गिबि रादाबखौ होनो लादों। गिबि रादाबा जाबाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया दा साननायनि लैथोआव गोग्लैदों। बिथाङा साननानैबो मोनसे खोथानि फिननाय दासिमबो मोनाखै। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा लायनो देग्लायनि बिसायख'थियाव BTCनि गासै मोन 40 मासिफोरनि गेजेराव माबे मासियाव जेनगोन बेखौ बुजिस'नानै मोनाखै। बिथाङा बुंदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया बे बाराव BTCनि बिसायख'थियाव मोन 40 मासिफोरनि मादाव 40 मासिखौनो देरहागोन। BTCआव BPFआनो सोरखार दाफिनगोन। BPFआ लायनो गासै मासियावबो जै जागोन, दखल खालामगोन एबारावबो BTCखौ। नैबे समाव बड'लेण्ड खौरांखौ अनसायग्रा नायगिरिफोरनो बे खौरांखौ जों होनो आखायाव लादों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों BTCनि मोनसेबो बियाब बिथाङा नागिरना मोनाखै जेराव BPFआ जेनगोन। जेननायनि मोखां नुनाय बियाबखौनो बिथाङा नागिरना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथाङा। 40 मासिफोरनि गेजेराव गासैखौबो देरहाजोबगोन होननानै बुंथिदों बिथां महिलारिया। 40नि मादाव गासैबो मासिफोरानो हाग्रामानि BPF हान्जानि दखलाव थांगोन होनना 100% कन्फिडेन्स हाग्रामा महिलारिया। BTC बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिया बुंनानै होबायदि BPFआ बेबायदि समस्ति नागिरनानैनो मोनाखै जाय समस्तियाव BPFआ जेनगोन। बिथाङा नुवाखैनो BTCनि बबे बियाबाव जेननो नांगोन। आरो बे बुंथिखौ फुल कन्फिडेन्सजों बिथाङा खौरां बिजोङाव बुंथिदों। हाग्रामा महिलारिया बे बिथिङाव बुंनाय बुंथिखौ नोंथांमोननो जों दिन्थिनो सिगांबाय। 40টা BJP তো 0 হ'ব। BJP UPPL এইবিলাক 0 হ'ব নিজিকিব। মই যেটো দেখিছোঁ একদমবাৰে মই মাজবাটৰ পৰা শ্ৰীৰামপুৰলৈকে যিখিনি ঘূৰিছোঁ তাৰমানে আমি যে খত হাৰিব এই সমষ্টিটো বিচাৰি পোৱা নাই মই। BJP লগত UPPL কিবা মিত্ৰতা আছে নেকি? আছে, ভিতৰত আছে। এটোতো ওপেন হোৱা নাই, সবে গম পাই আছে BJP আৰু UPPL একেলগে কাম কৰি আছে। BJP লগত আপোনাৰ লগত মিত্ৰতা আছে না? BJP আৰু BPF লগতো মিত্ৰতা আছিলে, কিন্তু BTC নিৰ্বাচনৰ ক্ষেত্ৰত ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াই কৈ আছে যে BPFৰ লগত এলায়েন্স নাই বুলি কৈ আছে। ৰঞ্জিত দাসৰ কথা। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जों नैथि रादाबाव दङ। बेसेदि दुखु मोनो गोरबोखौ जेब्ला नखरनि सोरबा सोद्रोमाया जोंनिफ्राय गैया जायो। बेसेदि लांदां मोनो गावनिनो असे बिमाया एबा बिसिया खाथियाव गैया जायो। नंगौ नायगिरि नोंथांमोननो जों सासे गोमानाय आइजोनि खौरां होनो सिगांदों। नैबे स्क्रिनाव नुनाय जसिना बसुमतारी होननाय आइजोआ गोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि थागिबि सोमखोर बसुमतारीनि अनसुलि बिसि जसिना बसुमतारीया दा गोमानानै दङ। नाथाय दुखुनि खोथाया बेनो दि बबेयाव दङ दासिमबो मिथिनाय जायाखै। गोमानायनि जाहोना ओरैबादि बिसि फिसाय नांलायनानै थांनाय 10 सेप्तेम्बरनिफ्राय बे आइजोआ नखरखौ नागारनानै बबेयावबा थांनानै गोमाना दंहैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोहा 7 बोसोर आरो 4 बोसोरनि सानै फिसाज्लाफोर दङ। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफोरा जसिना बसुमतारीखौ बे समाव नागिरगासिनो दङ। बेनिखायनो नायगिरि नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनायजों मोनसे फिसा हेफाजाब नागिरनो आवगायदों। सोरबाफोर बे आइजोखौ नुयोब्ला 6900556913 जानबुं नम्बराव फोरमायहरनो गुरैयै खावलायनाय जाबाय। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जों थामथि रादाबखौ होनो लादों। नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावै जोबनाय फारसे बेनि मोजां फिथाइ मोनोब्ला नोंथांजों लोगोसे जों बयबो गोजोन मोनफायो। नखर, गामि, समाज आरो हारिया नोंथांनि देरहासारनायाव देरहाफायो। नंगौ नायगिरि नोंथांमोननो जों मोनसे खुसिनि खौरां होनो आखायाव लाबाय। आरो बे खुसिनि खौराङानो जाहैबाय खन्थाइगिरि महेश्वर बसुमतारीया 2020 मायथाइनि थाखाय चन्द गुच्छ एबा खबाम जथाइ बान्था मोननो हानानै बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। थांनाय 9 सेप्तेम्बर खालाराव बे खौरांखौ खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों। गलाघाट जिल्लानि सरुपथार ओनसोलनि बेंखनाव थानाय सामगुरि गामिनि महेश्वर बसुमतारीया बर' रायग्रा जुथुमनि सासे नेहाथारि। दा नायगिरि नोंथांमोननो जोङो मोनसे खोथाखौ क्लियार खालामना होनो नागिरदों जे चन्द गुच्छआ मा।
चन्द्र गुच्छुआ जाबाय जरहाटनि खन्थाइगिरि पंकज कुमार दासनि गाहाय सुजुगिरि आरो स्पनानिनि गगৈ सेथिया सुजुनायाव जरहाटनिफ्राय सेबखांजानाय खन्थाइ आरो खन्थाइखौ लानानै सुजुनाय सावरायथाइ गोनां दानसेयारि लाइसि। बे लाइसिया 80 बोसोर आबुं जानायाव गोग्गाथाव बुब्लियाव चन्द्र गुच्छ थुनलाइयारि बान्थाखौ बिथां खन्थाइगिरि बसुमतारीनो होनाय जादों। बेयो थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय जोबोद रंजाथाव रादाब आरो जोंनि बर' राव थुनलाइ सुजुग्रा साफ्रोमबो लिरगिरिमोनखौ थुलुंगाखां होनो हागोन। नायगिरि नोंथांमोननो जों बे बुब्लियावनो बिथां बसुमतारीया लिरनाय गांनैसो बिजाबनि जों मुंखौ मख'नो नागिरदों। दानिया नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोङो बसुमतारी बिथांनि सेबखांजानाय गांनैसो बिजाबफोरखौ जोङो मख'नो नागिरगोन। बिथां बसुमतारीनि सेबखांजानाय बिजाबफोरनि गेजेराव दङ आंनि गिबि बिथा रायथाइ, अपुनि सल' रावस्लायनाय, रुपा मैदेर रावस्लायनाय, नों सफैगोन देरायाव खन्थाइ, अपेखार बेनामि चिठी। बेफोर जाहैबाय बिथां बसुमतारीनि गांनैसो सेबखांजानाय बिजाब, जाय बिजाबफोरखौ बिथाङा लिरनानै थुलुंगाखां होनायनि थाखायनो दिनैनि नैबे सन्मान गोनां बान्थाखौ बिथाङा मोननो हादों। जानो हागौ बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननि गोसोआव बिथाङा सासे थुलुंगागिरि महरै जानानै थालांगोन। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो जोङो बेनि उननि रादाबखौ होनो लादों। बेनि उननि रादाबाव दङ बर' फेस्ला सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय फावखुंगुर बुङोब्ला हयथ' रावबो मिथियै गैया। गामिनि उन्दै उन्दै गथ'निफ्राय लानानै बोराय बेन्थ' गासैबो फेस्ला फावखुंगुरखौ हयथ' सिनायखायो। आं नैबे समाव सोरनि मुंखौ लानो नागिरदों थारैनो नायगिरि नोंथांमोना मोनथिखाबाय। नंगौ, आं जायनि मुंखौ लानो नागिरदों बेनि मुङानो जाबाय फैला, जायनि गुबै मुङा जोंस्रां बरगयारी। फेस्ला सावथुन मुलुगाव आगान होखांनानै बयजोंबो मिथिजानाय उनाव दा फैला जे बरगयारी बिथाङा बर'नि राजखान्थि फोथाराव आगान होजेननायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थियारि फोसावदिं मेलफोराव रायजो राजाफोरा बिथांखौ फेस्ला फावखुंगुर महरै फैलाखौ नायनो फैदों ना बले UPPLखौ मोजां मोननानै फैदों बेखौ बिथाङा मिथिनो थाखाय फेस्लायारि बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। बर'नि राजखान्थियाव सोलायनांगौखौ लुबैनानै बिथां फावखुंगुरा राजखान्थि फोथाराव हाबफैदों होननानै बिथाङा गावनो बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा मा बुंनाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो जों सिगांबाय। दा नोंथांमोनासो मानो फैदों आं मिथिया, ना फैलाखौसो नायनो फैदों ना UPPL दोलोखौसो मोजां मोनना फैदों। दा फैलाखौ नायनो फैदोंबाथ' फैलाखौ नुबाय, जाय जायफ्रा फैलाखौ नायनो फैदोंमोन बिसोर थांदों। जोंहा UPPLनि गोजा मिथिं जानोसै। UPPLखौबो मोजां मोननानै फैदोंबा खेबसे एखेबारे बिराद गोसा आखाइ खब। दा एखमब्ला बुङो आरो जोंखौ बै फैला मोनालाय एक्टर मानसियालाय मानो राजखान्थियाव फैदों होनना। आदा उदां बुलुबाबो बेबायदिनो फैदों आरो राजखान्थियाव। दा जायफ्रा मोजां सिन्था खालामदों जोंनि आर्टिस्टफ्रा, बै महरगिरिफ्राबो सोलायनांगौनि थाखाय खोथा बुंदों, सोलायनांगौनि थाखाय खामानि मावदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम जों अननाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै जों एसेबावनो नोंथांमोननिफ्राय जों बिदाय लाबाय। गोजोन्थों।